हेलौ रायजोफोर नै दैलामाव ओंखारबाय दैलां बोथोरनि गिबि खेब ना थेनो नायाथ' एब्रावहाय देन्जार मोनखायो नायदो दा बेसेबां मोनो नोंथांमोननो देखायनोसै दिनैनि ब्लगनि गेजेरजों थेखांबाय कमप्लिट ना दंना गैया नायनोसै दानिया रौखिया माबा होसोदोंमोन दावखोनायनि साथेबाय नायलांनोसै ना दंना गैया नायलांबाय थादो बेसेबां मोनो नाया थिखोना दैमायाव गुरलायखादों मा होसोदोंमोनलै रौखिया अके नाखौनो मावखायो होसोनाया अके बेयाव गांसे साबाय नांजेनबायानो बहायबा मासे लाबोबाय नै बख'नानै आरो बेखौ साबावगोन ओंखारलांबाय औवासिनिल' दंबाव बारा मोनाखिसै बेयावहाय दैया रानगासिनो दङना नायानो ओंखारजोबग्रोबायमोनदां फिसा फिसाल' मोनबाय दा दस्रा आरो थेबावगोन सोमहाबलायखाबाय दिनैहाय सानसे दैयाव थायैनो दा गोदान थेबावसिगोनलाय मोनसे थेखांबाय जाखो लामाया बेसेबां मोनलाय बेसेबां मोनबाय आरो फिसा फिसा गोजा थेबावनोसै मोनसेखौ रेडि जाखाबाय बेखौ थेनोसै मोनसे रेडि थेनो हाजोबबाय बेखौबो नाया ओरैबायदि सिमब्रेलायबाय दासो बामियै मायैनो बेलासिलायखाबाय 4:30 जाबाय टाइमा ओंखाम उखैनाया जाले ओमफ्राय अखायाव ना दं नामाब्रा हाबनानै जाव मासे गैया इसिबां गिजिसो खखानेन बे मुस्रि गोथाङाव थिगखा हाबबाय खिन्थु बामियै मायैनो दावखोनायनि साबाय खख्लब खाख्लाब होनलायखायो नै ओरैहाय देन्जार दंसै नै बिजों सिङाव खख्लब खाख्लाब होनलायखायो नै नाया हाबनानै थाजोबनायसै इयो दा बोखारना देखायगोन र' बामि हाबदोंमोनलै बाव गोग्गोमखानै बेलाय हाबदो दे हाबदो जोंनि खुगायाव खासै नोंसोरो हाबनाल' थादो आरामनो बारलिफोर दं खोमा नायलांनां बेयाव फासि साथेबाय ना बाब्राबनाय नुदोंमोनलै बेखौ मिथिट गलांबाय नामा सिख्रेबनां खालामबालै दा गलांगोनसो सुवादा बेयाव मासे नाङा आयै गोदबा नांदों बेजों नै गुलियानो गोजाव गोलोमल' ओरैबो अन्थाइ खोसिनांगौ नांबावनायनि दा आसिनबो जोङो खुगायाव नांगौ नै मासे सासे बेखौ बाब्राबावदों
गिदिर नामा मा थांखो ए गोरलै नांबाय थाथों बख'थ'नायाव गैया थाथों नायदो फेट खायथा एलेंगा गैला एलेंगा वा नै खोथिबावनो बेना नै खोथि फिसा बादावबाय बेबायदि साथेबाय आरो नाजावबाय नाखौ बिसिबां बिदि गागाम गागाम फाथियालनि गोजायो नाया स्र' स्र' स्र'नो बिराद जानो गोथावलै बिदि नाया टाइमाबो 4:30 जाबाय ओमफ्राय थांनायसै आरोखि बैयावनो बोखारग्रोबायसो हनै देखायनो मोननाय नंला नामा एसेबां हाबखादोंमोन ना बेवहाय बै गेजेराव साथेला मोनबावनायमोन बेलाय हाबखादों दा एसे सिंगि दं नामा गैया बामिया ओंखारफिनदोंथ' ओंखारफिनखायोला मासे बामि गिदिर हाबदोंमोन अन्थाइ दंबा दोखो मेंबायलै थाङासै रायजोफोर दायो न'आव 5:00 जानोसै टाइमाबो नाया सेरब्रैसो जाबाय गिदिर गोरलै गासैजोंबो लानानै सेरब्रै सेरबासोनिल' जागोन सानसे थेबाय खिन्थु लागासिनो नै बैयाव सिगाङाव माखासे लांबाय